जों दिनै एकेबोनि मान थाइनो साननानै बागै जरा जराबो अबनसे सिगां आं ताइगिसा कक सोबाय सुग्रुबै साननानै मोसौ मानिङांके मिडिया रंनि सामुं तामो केबो गामिनि बररक दै गोरै लामा गोरै सामुं गोरै आफुरो मिडिया रक थाङै दिसानानै जोंनि सामुं बरक लामा ब्लक खायगांगांके बरक डेपुटेशन दखांके जों दिसानानै सामुं फियाबा बेलाय लाजिमा सिंसा बुनि मान थाइनि बागै कक सानाय रकसे दिनै अ त्रिपुरा हाबो अ त्रिपुरा हा साबोनि चिनि हानि चिनि हापां रकसे जोंनो सिनिया जोंनो बरम खायनो रोंगिया जोंनो बरक नैपाना नुगिया थासिं हानिसाय कक सानाय रक साका केबनो 200 टाकानि मिडिया केबनो 50 टाकानि रेडमी मिडिया नै साजागो फियाबा जों नुगै मानखा नांमानि जराखौ मिडिया दनो सामुं नांगौ तरनानि लगनानि जराखौ मिडिया दनो सामुं नांगौ हापां खाना पुरुंगांखौ मिडिया दनो सामुं नांगौ तरनानि लगनानफोरखौ मिडिया दनो सामुं नांगौ फियाबा जों दिनै तामुनुखा सामुं पाइखा मिडिया रंनो सिनिलिया नरक साबो जों सिनिलिया हापांगो फाइनानि सिगां कग्रमानि आक कमाय थांगा 3 मासनि बिसिङनो एडिसि मानमानि थानाय 19 तारिखौ जों बालायमानि नुगै मानखा 23 तारिखौ नुगै मानखा साननै सिगांसि एडिसि मानमानि साल पालायखा जों ददनो बोसोर बसरन खाय एडिसि मानमानि फियाबा बेलाय लाजिमा सिंसा जिनि एडिसि हापां तंमानि यागुलोबो जिनि ककबरक मिडिया थुमनाय रंनि बागै ककबरक मिडिया हाउस रंनि बागै एडभार्टाइजमेन्ट पलिसि गोरै तामु खालाय दं काउन्सिलनि एमएमडिसि रक तामु खालाय दं जिनि एमएलए रक तामु खालाय दं बिधान सभायाव थाङै जिनि मानथायनि कक दनरक थाया हा जिनि मानथाय तामो खरकसा एमडिसि ब बाता मानमानि हाय बाता माना नांमानि हाय खरकसा एमएलए ब बाता मानमानि हाय खरकसा मिनिस्टार ब बाता माना नांमानि हाय मानमानि हाय मिडिया रकनि ब कायसा मानथाय दङ तामो सरकारनि बिसिंतै आईसी डिपार्टमेन्टनि बिसिंतै एडभार्टाइजमेन्ट माननानै हास्ते हाबांगो जों नुगै मानखा बुनि बफानि बुनि ककनि चैनल लगनि 20-25 चैनल एनालिस्टमेन्ट बरक मासो 5-6 लाख मिनिमाम न 5-6 लाख एडभार्टाइजमेन्ट मानो बरक तरि लगिया बरकनि दफा तरि लगिया के साबो तरि लग सिनाय दफानि कक सालाय दङ फियाबा मिडिया न सुक जागिया पलिसि खायजाया ताबुकबो ताइ 2 बছর दंखांके एडिसि हाबां पाइ थानाय 2 बছর खायदा मानो के कक दारै मानो কোনো एमडिसि কোনো एमएलए কোনো एम कक दारै मानो जोंनो सयै लिखित ताइ 2 বছরनि बिसिङो त्रिपुरा सरकनि बिसिंतै त्रिपुरा सरकनि बागै जों एडभार्टाइजमेन्ट पलिसि कताल खालाय दङ नि कक दारै मान कक रोखांगांके जों चिनि खरां न मथागिरनाय जों कक साया जों लामा वासुकना नांया जों बुया लामा वासुखांगांके थासिं गंगक जों सेतिसाव फियाबा जोंनो बुइति सानानि बागै मिडिया रक फाइजाक बुनि दफानि रिपर्टार रक फाइजाक तांगै बेलाय लाचिमा सिंजाचिनि बागै जों साया नै दं नायखा 2 বছর 3 বছর साया नै दं नायखा मेथेब जागमां ताइ बुग्रु मानसिनाय कायसा दफानि मिडिया से रागै मानिया हंगांके नों दफा बागै तरि लगै माननाय निन दफानि बागै साबो कक सानाय नों जाग्रुब जागफुरो नों हमकिर जागफुरो साबो कक सानाय नि बागै फियाबा चिनि लिडार रक आबनो वानसगिया सिनिया चिनि मिडिया रक न ताबुक सोंसाय मानो ससियेल मिडिया नि जुग यूट्यूब नि जुग ओ ससियल मिडिया नि फान बसु जरतै अबो कायसा सोसाइटी न बालाय गुजुगतलां दै मानो अबो कायसा बदलनो हापांगतलां दै मानो केबो मुजुनारना नांनाय मिडिया नि फान दङो कायसा सोसाइटी नि एगेन्स्ट मिडिया थांगांगांके बनो जों खिगलाय दै मानो कायसा बदलनि एगेन्स्ट जदि न मिडिया रक थानजागा थांगांगे बनो जों खिगलाय दै मानो जों कुनो बदलनो तरनानि लगनानि केबनो यासि सुना थांया चिनि सानमुं सरकारनि थानैसे पलिटिकल पार्टी नि थानैया कुनो नेतानि थानैया कुनो एमएलए नि थानैया कुनो एमडिसि नि थानैया चिनि सानमुं डिपार्टमेन्ट नि थानैसे चिनि सानमुं सरकारनि थानैसे तामो चिनि सानमुं आसेक बছর एडिसि मानमानि ताबुक बो एडिसि हापांनि निगिसा कुनो पलिसि से ग्रै नि ककबरक कक्तुमा थुमनाय रकनो नि चैनल लगनो एडभार्टाइजमेन्ट रानि बगै कायसाबान पलिसि से ग्रै पियाबाबो हाव हाबां फाइमानि यागुलो बेलायके जों खातङो हाबां न जों एप्रिसिएट मा खायो कमिटि नाम जाखा पलिसि खालायनानै बागै पियाबा कायसाबान मिटिं नांखा कमिटि नि बायके नों पलिसि कताल खायनाय खालायजागिया कायसाबानो 3 বছর पाइ थांगा
अदेक di kebang ngapai tangga jora hapang nih 5 bosor kaisa hapang tongi mano tai 2 bosor neng khalai da mano neng kogrudi balai khewang nama singcha जों खानांगौ स्टेट गवर्नमेंट अब जों कारजागौ प्रेस क्लाब आगरतला प्रेस क्लाब जों मेम्बारशिप माया 5-10 बছর दासिमबो गवर्नमेंट नि फेसिलिटी मानले परेर गक्से चिनि मीडिया चैनल लगारा एनलिस्टेड मानले परेर गक्से पिया बाबले मेजॉरिटी बुनि दफा मांसे तै तलै दं के बाइके माना बा जों सामनो खाtung चिनि एडिसि हापां अब टिप्रासानि हापां अर जतो एमडिसि चिन टिप्रासा अर जतो एम चिन टिप्रासा जों खाtung माने बरकले मुसा सग्रबानो हनै आबोनि बागैनो जों खा नाङै जान प्राण दवै जों बरकनो सुबा माने फियाबा ताबुक बियां थांगाव कक तामंखा नरनि कक माने अ एमां जों नुगै मानो स्टेट गवर्नमेंट नि के हेल्थ इंश्योरेंस दं फ्री हेल्थ इंश्योरेंस ngei mano जों बेमार हामिया मानजागै मानो एटेक मानो एक्सीडेंट ngei मानो फेबा नुगै मानखा प्रेक्टिकली कक खरकसा रिपोर्टार खरकसा कक तो माथुमनायनो बाकी जलि दं मासो नों गोसोमान हातिरक खायनानै नि कुलक सोर सोंकेबो आईसी डिपार्टमेंट नि बखाक्तै Tibrasa media rong ibagai workshop khaijang mase borok khai nini headquarter khumuluk chengna bla ha nengdang khumulungo workshop khaya o wanti rong jaga wo university dabu tibrasa jaga da lag rang sebayai kaisano kokbor ni phirok mong phan korei rang korei state government rang dohoya IC department to rang se korei hinga ke o father hase ni final reporter rok no ari reporter rok sabuni nograi chini nograi Sini press club ni nograi, sini media organization nograi se. Jeng masa yang mani sini press club jaga kering mani, lain kata jaga kering mani. Oh jaga kering jaga orang jeng bonot tubui jeng practically penuh roh namusung mani. Dia program khai, lang sebagai tanai masuk payah. BDC ni reporter rok teh zona, 3 लाख lang sebagai jaga po. AC gari guri dekha, punuka, hotel tongka, cari kemang sobai, wak bahan tok bahan joto. Cinti perasaan mencari kah, punui roh kah, di perawa ekdom kuno problem kiri media roh ekdom develop di perasaan. Hai, masih punya aku tahu isyaw bidian di borok hai di putar pai biru. Muktang mang beli punung mani, nok mani kiri jang mani bagi hai, cini press club ni nok lainnya se borok department halak rong kali. Beda ni contohnya kah, narkel kunjo, hobi murah. Borok na bela nang keboran rang tong. 3-4 लाख तानी रां खरच खाय निनि कायसा यूट्यूबर कायसा कॉर्पोरेट चैनल लो नों 3000 नि महाराज नि बर्थडे भाई मानिसे निनि इंडियन दें मानिसे जतो कॉर्पोरेट चैनल नो एडवर्टाइजमेंट जागिया नों तमा हाबां नों सामोन बागै हाबां नुगै मानखा जों फातार एडिसिनि फातारनि गुबुन दफानि निउज चैनल गुबुन दफानि निउज पेपर रक दो मासे लाख एडवर्टाइजमेंट लांगि दंगो Edisi rang sabuni rang, tibrasan bagi si panyable, tibrasan bagi payang gangke, tangi tini tibrasan awo khoros kajak ya, tangi general channel ono roh nanang, wanje ini siapa ono roh nanang, firman mung datang, edisi ni CM, firman mung datang, IC department IM, gerai bakti bukti keplung, balai wana masingsa, kubai kok sakang ke sajak yang nai, netarok sajak yang nai. कुनो बदल नि जोङो आदब अजमारक जों साजा यांनाय जों किसु छाया तंखा खालकका जरा रखा मेमोरेन्डाम बियाफारका मिटिं आसुक माने 1-2 दिन सिमिना बरक सुकु खे फुनुगो हयतोबा जों दिनार जागाव लामाव आसुक माने 1-2 दिन बरक जों बाय मिटिं खायनाय कक सानाय सापता कायसा केनो हायसुक मा जाय थानाय हायसुक मा ताङै हिंगांखे माने लाजिमा सिंसा कक Ang sawo narong na, jadi narong department na tiru narong yang kaya resign kaya de tinin na thane, resign kaya de, boksa tongthang apti hai department, IM kerai, saboni bagai yo hapang, mana polisi si kerai ko jeng bufuru jeng sini health insurance bagi kok sasinai,
sini pensioni bagi bur kok sasinai press club building tanggan bagi bur kok sasinai bunyi situ tanggang kan jar dodon press club tongo tabu ko press club thang nai di sata rajak tala rajak borla tong kaisa tin sia tebil la tong bunyi press club ngake hotel bai baksa jota facilities tongo restaurant tongo tonjak nai bo jaga tongo bunyi haseni borok phakyang kangke sini khe lengna thai jaga se grei nogui mangkha sini media roni bising obo dalal kubui gogno saya bai hui tono borok khoksa khokni ya pharjak ma bai kubui nyo hui ton kangke nini ani simlo senglak orot asuk nai rong simlo senglak nini bolo sengnai habang pai thangkang kangke o habang pai thangkang kangke जों sabono samnai orang nugui mangkha जों kumulung press club simia gobang press club hasalni korbungni phaisok paika ambasani phaisok paika jotono samung khibi nok nokungni besaboti khibi karon tamo जों mo phunung namu sung yable chini do phawop dikhi choli tongmani norok sinina siring yani do phano edisiu kaisa program khang kangke Agartala press club gari khungni khungdam rohorei चारै खारै रिपोर्टर तु बुझागो ननो केसी सिनिया तै बोतल छोटी या परे तै बोतल आसुकनि जागा जने केले खाबो तोर दिन बगै बुनि दफानि रिपोर्टर तोर दिन दफानि रिपोर्टर तोर ताबले नों खासि सिरि नरो खासि सिदि जोंबो जरा रखाबले अडेकनि बिसि जों जरा रखा ता बान्दी सिदि नों साक साकसे बान्दी तमाकलायो हियाखे माने सानजागनाय साजागनाय सिनि थानि गोबां मानो दङ 11 दफा दाबि चिनि गन्दा कैसा लाइट टंखा फरा फाइकाया एडीसी डिपार्टमेंट नि केबो ईएम एमडीसी एमएलए सीएम फाया तारमाने चुक जागिया निनि तिब्रासा कक्तमा थुमनाय रक अ जागाव सातुंग आसगै बखरक दा मिहिमै टं केबो फिदिं या थां बरक खबर ना हाया फियाबा जों ताइ गन्दा कैसा ना सिंगलाक ताइ गन्दा कैसा ना सिंगलाक जों तामखाय नरक नुगनाय जोंना बुइ होनै मानो गोसां के नरक कक साइमान बला नै फेबाव गोसां के कक सालायमान नरक नुस नुगिया हंगाके नरक जों प्रश्न खायनाय गोसां खावनाय जों गुल टेबिल खायया एमनि क्वार्टर आसुक लायखा अफिस आसुक लायखा आन अफिसिल आसुक लायखा अफिसिल आसुक लायखा कुन माने रातं अ कक सालायमानि अ मीटिंग नि पॉलिसी तामाव से साइमानिया कुना बरक जों खुमुलुं प्रेस क्लब मीडिया अर्गेनाइजेशन बखाक्ति याफार जाका जतो स्टेट नि पॉलिसी बरो बटिखे एडप्ट खाय चली तंग सोशल मीडिया नि जराबा सोशल मीडिया रकनो बरम खायै एदिसि हाबां खलायमान खामो अ जागाव 6 मास नि बागै फानो टेम्परारि पॉलिसी सुनामै जतो यूट्यूबर रकनो अ यूट्यूबर बबिन साग नि बागै याबले बदफानि बागै सामुं खलायो besek man ba edisi habang boria state government boria ke besek man youtube 1 মাস 2 মাস পরে 7000 8000 মান নাও bai kemuni pocket to choli na no kongso choli na choli ya dofani bagin khlai tongo pia ba sinia norok no jengno sinia pia ba sinia ka jengbo kebono singlak sini jobal choli thangnai obo simia jeng tiar tongo mania sakseng oboni setai kutung si kutuk जों जबासलि थांनाय जों वानसकनाय ताबुकबो एदिसा पांनि बखाक्ति कुनु रेसपन्स गरै हिंगाके जों अबनि सेटाइबो गुथुक जों जबाव थांनाय आसकना हामबाय